बा आंहा जिउआव सासे रं नाम्बार दंमोनलै। अबेनिथो रं नाम्बारालाय बा? चिरां डिस्ट्रिक्टनिनो बा। मुङा बेनि हायलुरि, सिनायबायो नामा नों? दालाय माथो जाखो बे रं नाम्बारा? खोनासंबा आं फारसेनिफ्रायनो खिथालांनि नोंनो। आदा आंनो मबाइल गंसे बायनानै हर। हाब नोंनो बेसेबां रोजानि मबाइल नांगौ सना? 20 रोजानि मोनबानो जागोन आदा। दे सना होमब्लालाय आं गाबोननो बायनानै हरसिगोन। बेबायदि बिबाय थानानै आं गंसे मबाइल बायनानै हरदोंलै बा। आरो बे दिननिफ्रायनो मबाइल मोननानै बियो आंनिफ्राय गोजान जालांदों। बिदिनोलै बा आजिखालिनि सिख्लाफोरनि गोसोखौ मोदायाबो हमनो हायानो। नंगौ बा नंगौ, आं बुजिजोब्बाय। बा बेखायनो आं जिउआव बेफोरबायदि रं नाम्बारखौ लाखाथाराखै। मोजाङानो जादोंबा नोंनियानो। Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.